दिनैनि मोनाबिलि समाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। मानोना रायजो राजा नोंथांमोन, मुलुगाव थारैनो गोजोना गैमारला नामा? जोङो मैयानि रादाबाव खोनाबाय बांलादेशआव सासे हिन्दु मानसिखौ गोथां बेखौ दंफाङाव खाखोनानै लन्थं खुनानै बेखौ गोथां सावबाय बांलादेशिफोरा। दिनै नैबेफोर जाथाया फोरमायदों दिनै मानसिनाव धोरोम होननाया गैला। हामा बुथारनो मोना, जिबौ बुथारनो मोना, अननाय गोसो, निमाहा गोसो, सैथो गोसो, गोथार गोसो, बे खौसे गोसोआ दिनै मानसिनाव दिनै जोबलांनो हमदों। जेसेबां जोङो नुनो मोनदों दिनैनि बे दिनाव हिन्दु मुस्लिम बिदा फंबायनि गेजेराव दिनै नायनो हालायै मोनसे जोंनि गेजेराव जोङो बे जानायखौ जों नुगासिनो दं। नाथाय रायजो राजा नोंथांमोन, हिन्दुनाव दानब्लाबो थै ओंखारगोन, मुस्लिमनाव दानब्लाबो थै ओंखारगोन, नङा होमबा रायजो राजा? इसोरा सासेल', साफ्रोमबो सासे इसोरनिनो सोरजिनाय। बिसोरो साफा सुबुंनि जिउ मोननाय सुबुं माहारि, नङा रायजो राजा नोंथांमोन? दिनै जों बेफोरनिफ्राय हमनो हायो मुलुगाव गोजोन गैला, मानसिनि जिउआव गोजोन गैला, मानसिनि जिउआव साननाय हनायफ्रा जोबोद खमायलांबाय। जोङो साननैसो सिगाङाव जों नुनो मोनबाय नेपालाव ओरैबायदि मोनसे जाथाय जाबाय, जाय जाथाया दिनै जारिमिन जानानै थालांबाय। ओरैबायदि माने सावग्लुंनाय, ओरैबायदि सावग्लुंनाय, रायजो राजाफ्रा दिनै रागाखौ दबथायनो हायाखै। गेदेर उन्दै फाराग गैला, गासिबो समान साननाय, बयबो देरसिन साननाय, बयबो गावखौ देरसिन साननाय, बेबायदि साननाया सुबुं माहारिनि गोसोआव सोमजिदों। गोरोन्थिखौ सावरायनायनि गेजेरजों समाधान खालामनांगौ, रायलायनायनि गेजेरजों समाधान खालामनांगौ, बेखौ बावलांजोब्बाय। मोनसे समाव गिदिरखौ मानिनाय दंमोन, उन्दैखौ अननाय दंमोन, जेंनाखौ समाधान खालामनानै होग्रा दंमोन। नाथाय दिनैनि दिनाव जेंनाखौ समाधान सावरायनायनि गेजेरजों खालामजाला, रागानि गेजेरजोंसो, खुद्रिनायनि गेजेरजोंसो, माबा मोनसे नस्थ' खहा खालामनायनि गेजेरजोंसो दिनै माखासे जेंनाफोरखौ बोस्रांनायनि लामाखौ जोङो लानायखौ दिनै जों नुनो मोनगासिनो दं। दिनै नैबे थासारिखौनो जोङो जोंनि आसामावबो जोङो दिनै फैयै नुनो मोनगासिनो दं। जोंनि नैबे सोनाब कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिलनि जिथुनाखि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार तुलिराम ब्रह्मानि न'खौ दिनै पाब्लिकआ रागाखौ हमथानो हायियाव पाब्लिकफोरा बिनि न'खौ दिनै सावनायखौ जोङो नुनो मोनदों। थ' बिनिफ्राय जोङो मोनथियो जोंनि पाब्लिकनि, रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय, जिथुनाखि हप्स एन्ड एसपिरेसन, माखासे लुबैनाय, बेफोरो दिनै सुफुंजायाखै। आरो सुफुंजायैनि जाहोनाव दिनै खुद्रिसारनाया मोनफ्रोमबो रायजोआवनो दिनै खुद्रिसारनाया सोलिगासिनो दं। बे खुद्रिसारनायखौ बिनायाव दिनै मोनैनि थाखायनो दिनै नैबे थासारिफ्रा बायदि महर लानायखौ जों नुनो मोनदों। गोरलै फिसा मोनसे जेंनाया दिनै ओरैबायदि अर जोंबाय, बेखौ खोमोरनो हायै बायदि मोनसे जेंना थासारिखौ जोङो नुनो मोनदों। थ' बे जोंनि गेजेराव दा जोङो हमनो हायो, मोनथियो, जोङो बेफोरनिफ्राय जोङो बुजिनानै मोनो मानसिनि गोसोआव उन्दै गेदेर फाराग गैला, गासिबो समान साननाय आरो धोरोम फोथायनाय गैला, इसोर फोथायनाय गैला, अननाय गोसो, निमाहा गोसो, सैथो गोसो, गोथार गोसो,
बे मुवाया मानसिनिफ्राय लासै लासै दोरोदनो हमदों। रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों। जोबजासिम भिडिअखौ नायनायनि थाखाय नैबे मोनाबिलिनि नोंथांनिसिम साबायखर जासिबाय। गोजोन्थों।